बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे लामा जाब्रबथायाव जायगायावनो सासे सुबुङा थैयो। जाथाया जायो नाग्रिजुलिनि कलेज सकआव। थैनाय सुबुङा साइकेल सालायदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला लावखार ओंखाम जानो फरायसालिनि फरायसुला-फरायसुलि बुंजासे लानानै गोख्रै खारबोनाय बासनि सौग्रावनायाव साइकेल सालायनाय सुबुङा जायगायावनो थैयो। बगामाथियाव लावखार ओंखाम जानो फैग्रा फरायसाफोरा बरपेटा जिल्लानि बालिकुरि आनसलिक हाइस्कुलनिमोन। जाब्रबथाय खालामनाय आल्ट्रा बासनि नम्बरा जाबाय AS15SC1040। बासाव गाखोबोनाय फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा जेबो जायाखै। जाथाय जायगायाव तामुलपुर महकुमा पुलिस मावख'गिरि रुपज्योति कलिता आरो पुलिसनि सुबुङा थांनानै गोथै सह'खौ तामुलपुर थानायाव लानानै फैयो। गोथै सह'खौ दासिमबो सिनायथिनो हानाय जायाखै। ক'ৰ পৰা আহিছে ওলা ভিটি? কলকাছিপাৰা বৰপেটা ডিষ্ট্ৰিক্ট। বৰপেটা ডিষ্ট্ৰিক্ট পিকনিক হয়। ক'ত যাব ওলাইছিলা? বগামাটি। বগামাটি হয়। স্কুল ষ্টুডেণ্ট হয়। কেনেকৈ এক্সিডেণ্ট হ'ল? মই পিছত আছিলোঁ। তুমি নাম আছা কেনেকৈ হৈছে? মই পিছত আছিলোঁ, মই দেখা নাই। বালিকুৰিৰ পৰা বগামাটিলৈ যাবলৈ যাত্ৰা কৰিছিলোঁ। হয়, পিছত কি হ'ল? পিছত সন্মুখত এইটো জেগাত আহি এটা চাইকেল লৈ ৰাস্তা পাৰ হৈ যাবলৈ গৈছোঁ। তাৰপিছত বাছৰ সন্মুখত ধাক্কা লাগি একদম চাকাৰ তলত পৰি ফাটি গৈছে। बाक्सानिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट, समनि रादाब।